लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बारहरनाय थालायबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामा भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे जे आं दिनैहाय मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर आं दिनैहाय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे जाय मिउजिक भिडिअआनो जागोन गोसो दंबोला बुंना लाखादो लोगोफोर। एक्चुअल लोगोफोर जोंहा बर'नि जाखांफु खनसाइ ब्रह्मा बिथांनि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंहाय एक्चुअल लोगोफोर जोंहा दा गोसो दंबोला बुंना लाखा आबुं मिउजिक भिडिअनि 5थि खोन्दो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेखौ मिथिनाय जायाखै दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोसो दंबोला बुंना लाखा आबुं मिउजिक भिडिअ 5थि खोन्दोनि देंखोखौनो होदों बर'नि लेजेन्डारि मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी आरो खनसाइ ब्रह्मा बिथांमोनानो दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो दे। लोगोफोर बे गोसो दंबोला बुंना लाखा 5थि खोन्दोनि ससे इन्ट्र'खौ नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर।